रायजोफोर जों दिनै शुटिंआव थांगासिनो वेलकाम बेक माय चेनेल टु माय भिउआर्स ओरै माइ फोथार दं न'नि थिङा गोजालायनाय मेडियन थाग्रा न'नो बे जोंनि सिगां विंगार दं ओरै आसोल दंथारो माथो मानसिफ्रा थांगासिनो दं नायबाय था लोगोफोर दा देखायगोन आं गुथाल मुभिनि शुटिं गुथालनि शुटिं ओरैबायदि गुथाल जानाय बायदि गिदिं खनोल' जोंनि शुटिंआ अब्लासो सिमब्रे सिमब्रा SSB केम्प माख्रा मोनबाय माख्रा रायजोफोर नाथाय माख्रायानो सासेबो मासेबो माख्राखौ नुवासै माख्रायाव फैनानै थांबाय दं मोनहां जागासिनो रायजोफोर नै आग्राजों थांनांगौ जाहैबाय बेनिफ्राय चलो ओरै मा थाङो जों माबा मोनहैबाय मा होनो जिखुनु गामि मोनहैयो आरो बिजों मोनफैबाय लामाया जोबफैखो ना माखोथाय बैयाव लाखिनांबाय रायजोफोर गोजालायबावगोन ना सिगाङाव मैदेरसो ओंखारखोना ना माखोथाय खम गोलाव गिदिर जायो हाबा मैदेरनि लान्जाया आगलाय जागोन लान्जाया मोननै थायो मैदेरना उनथिंबो मोनथाम जायोब्रा औ मोनथाम खर'जोंबो लागाव बोथोरा सान्दुं खिन्थु बार दं आरोना खोलो खोलो बिदिबा बारा गरम ना दै माख्रा दै मोनबाय माख्रा दै दैयानो गैया माथो दै मोना आफा मोना खालि नुहुरखाया बेफोरबायदिसो लाखानांगौ गाहाय दैयानो गैया माथो अन्थाइबारि नै अफ रडिं जाबाय रायजोफोर लामाया oh my god खैरो बिफां दं थाखाजोब नामा जंगलाव फैबाय जंगलाव माइकेल थाखाजोब जंगलजों दै फैयोमोन जाहैदों खैरो बिफाङा फैथ'ला दैया बोरै आङो दै नांगौ दै गोजोमगोन आं दा दैयाव आदानि न' नैबे मादै मोनलाङा लामाया गोलाव सा लासै सा लासै लोबाखौथ' नों साला हेन्ड्रेकखौनो बोख्लायगोन लादोंमोन आं हेन्ड्रेकखौ दहाय बेयाव मादै मोननि न' दाया लासै बुंगोन दे मादै दे नोंसोरो दंबा साजायनानै दोन नै बेफोरबो मोजांमोन ना हाब नैबाथ' गय बागान आराम मोननै साया बिराद मोजां मोनदों मेडियन बिबौनोलै बे नङा साफाबो खालामना दोनफैया माख्रा दैयालाय बोरै बे न'आ रायजोफोर नायनानै लाखा नैबे बिग्राय सालथेनि बिखुनजोनि बे न'आ बे बिग्राय सालथेनि बिखुनजोनि बिराद हा हु दं ओरै लाफैजोब्बाय बाला बिखुनजोखौ फटाय मा बुस्थु थेंफाख्रि दुगैग्रा ए थेंफाख्रिया सोरखौ होनोमोनलाय मादै ओइयो लावगावनिया खाजोना खांना होयोमोन ना भुटान रायजोनो ए बै स्टाचु गोनाङा ना बेनि जाथि खुरमाफ्रा गैला दाबो दं बे बहल आं माबा बिग्राय सालथेनि बिखुनजोनि बाला बहल गायना हाखौ आवग्रिफैजोब्बाय बिखुनजोनिखौ मैदेर ओंखारसै आरो ओरै वार्निंआ आरो चलो जाबादे रिक्शा जाबादे रिक्शा ये लाल गाड़ी बाबा सापरा कतार लाल गाड़ी लाल मेरा लिख गया नाम इस पे तेरा सौफैबाय लकेसनाव जोङो हादाना बोरै जाखो ला नै रायजोफोर खुमब्रा दं नै बावनै खुमब्राखौ मारै फिसियो नेबावनाय रायजोफोर नैबे गलि नै सिलायावनो खुमब्राजोब मालाय मानो खालि दोनो नङा होमबा सिलाखौलाय बेयावनो जुदि आबाद जायोबालाय बरिया गोथाव जागोनलै खुमब्राया लांफानांसिगोन हिटनो नै मालाय खुमब्राजों हांसोजों लागावहैनांगोन दा थाइसे लांनानै खुनु खोथा गैया नै बे गुफुरा गोथाव जागोन बोरो मा फाननो नागिरनायखौ जाद्लाजोब्बायसो नामा जानो मालाय फाननो फिसिदों सुमफ्रामखौ सफारिखौ थाइसेयावलाय
हरब्रा माथो नों लोगो आंनि नै ब्लगावसो गाज्रि होना होगोन आं बाराबा मिथिगौ नों होआबाथाय जाबाय दे मानसिखौ सिनायाखै ब्लगारखौ अबाव सौफैगोनथाय खुमब्रा जोब श्रीलंका होनो बे जायगाखौ रायजोफोर श्रीलंका नै जानोसै आं सुमफ्रामखौ सुमफ्राम नङा बेयो थाम बरिया अ नोंहा थालाय नांगौमोन गोदैथ' बिदि बुगानायखौसो जानांगौ राफुनाय गोमोन ना बिराद गोथाव अखा हाबाथाय श्रीलंकानि सुमफ्राम रायजोफोर श्रीलंकानि सुमफ्राम गोथावथार आंबो जोंनिजों मा होनो बेखौ बमपाला नोंथ' थाङोना थुक्राझाराव बेखौ मा होनो बोदोननि रा थाम होनो थाम होमबालाय जोंना 4 खानाङा नै मालाय सुपारिया अबाव थायो नुवाखै नों गाहायावनो हान्थुसेल' जाव जालायबाव माथो बुस्थुखौलाय बिरबलनि बादिसो नुदों हे बेनि बुस्थु इयो जाम्बा गुन्दा ओरै फाथैजोबनाय गयावनो मा होनो बै बानलु बोदोन बेखौ मा होनो बानजुद जोगोनार मा बानजुद जोगोनार ओमफ्राय जोगोनारखौ मा होनो खाख्लौ जायालै बर' नङा इयो बर' नङा ओमफ्राय बे गाव जानायखौ मा होनो दे सोंदो थामनो होमबा जोंना 4 नै बिसिना 2 होनो जोंना सुमफ्राम होनो दे बिसिना 1 होनो दा सालथेया थाइसे लांसिगोन खुमब्राखौ सालथेया माजों जाहैगोन बेखौ हांसोजों जानोसै ओमफ्राय जोगोनार लाबोन जोगोनारखौ माजों लांगोन माजों जागोन अमाजों नंगौ नङाब्रा जोगोनारखौबो आरो मोनजायाबा खिन्थु जाखुमाबा जागोनसो हो मोनजायाबा जागोनसो लांगोन नौ नै बे खुमब्राखौ बे 100 थाखा होगोन थाइसेया ओमफ्राय जोगोनारखौ बे 100 थाखा होगोन बे थाइसेयाव खम लाखिनाङा बेनिफ्राय जोगोनारासो बांसिन दामा आंबो लांगोन दा नङा बे अर्गेनिक ब्रा सालदे नैबे जोगोनार दामा जागोनलै बर'जों बर' मानो मोनायाव मा मावा नोङो माने मोनानिफ्रायनो खेबगासिनो दं माखौ खेबा सिमांखौ माथो माबा माबि खामानिसो मावदों नोंनो मोनायाव बिदि मावा मावा आं बिदि मेगना माथो मुब्रु मुसि मा खामानि मावामोन नों आं केमेरा खेबदों केमेरा खेबाखै नोङो आं केमेरा खेबदों मोनायावबो केमेरा खेबदों नोंनि उनाव मा फिथाइ दं आंनि उनावहाय जाग्रा फिथाइ दं जायखौ जोङो आदार महरै जायो नोंफानि आदार महरै मा आदार महरै मा फिथाइ बे जों बेखौ फिथाइखौ बुंनो हाया जों बुंबा पाप नाङो जों जायखिजाया बे आदार आरोना भगबाननि जानायसो नामा बेलाय पाप नांलायनाय इसोरा जोंनो जानो थाखाय हरदों बे आदारखौ मा जों बेखौ होनानै बुग्ला बुसि खालामदोंलै मानसिखौ दाम खम बारा जाखायो आरो फायखारि नङाना जों न'आव जानोसो लांगोन ना नैबे 60 थाखा ओमफ्राय बै 50 थाखा बै थाइसे खायदो आं बेखौ लाबायलै आङो 110 दे बैनिखौबो हरफालाय आंनिखौबो हरफालाय खुस्रा गैया आंना बै मोनसेखौ आंनावबो खुस्रा गैला नै जोगोनारखौ खाबावगोन दे जेबो खुमब्राखौ थाइसे लाबाय आं दायो गलाबे बेथा जोगोनारजों बायग्रा मानसि नङा हालथब खोना दामुलै खावदों थाङो नामा खुमब्राजों खावथारदों नोङो मस्तनो लाबोबाय हा नों बेसेबां होखो थाइसे 100 होदों बाल होदों नों 100 होआखै नों 100 आं नुखाथाराखै 100 होनाय नों खुस्रा लाबोफिनदों नोङो लाबोदों 100 होग्रालायनो बालासो 100 होदों नोङो आं देन थाइसेयावनो 150 होबोदों साल दे अननानै मिथिबायना दामा दुमा खालामनाय गैया आं थाइसेयावनो 150 होबोदों रायजोफोर अननानै आदैखौ अननानै 50 ना 60 थाखा मा एसे होआ
Neng buan tuh. Neng buan tuh. Dong kaizeb. Neng buan tuh. Pasu dengan deh, nenge. Ayah, beku neng hoनबावबायसो. Godaw सोराव फालतु खोथा थाइसेनिफ्राय हिसाब लाग्रा मानसियानोसो मासथिनि बैनिफ्राय ओंखारबोसिननानै माने लकेसना बेयाव जायामोन दा गोदान लकेसन थांनो नागिरदों लकेसन मिथिग्रानि उनावसो दं दाबो सफैया आन्दायलागासिनो लामाखौनो नै हादानाव ओमफ्राय नै दा जों मैदेर फालो लोगो मोनदों रायजोफोर जा गिदिर गिदिर मैदेरा नै नायलाय आयु दिनैसो गोजाबो दंलायबावो मैदेरा नै दिनैसो नुबाय आं बरिया नायलाय मैदेर फालो रायजोफोर दा ओरै थांगोन ना ओरै थांगोन ना सिदा थांगोन जों बेखौ जेबो मिथिया रायजोफोर नै पान्जाब दालां मोनबाय लामायानो गैला माथो ओमफ्राय दै जिङाव मोनफैबाय रायजोफोर पान्जाब दालां दालाबो दालां बायदि दंफैयो माथो नैबे दालाङा ससेल' आरोना गोदो पान्जाबफोर बानायलांनायनो ब्रिटिश आमोलाव बेयावनो माबा माबि जालायबाय थादोंनो ओइ नै आसिमफ्रा नुदों रायजोफोर एसे रेस्ट लादों बार खोलो खोलो बिराद मोजां सान्दुं गोसाबाबो बार दं आरोना दासो ओमफ्राय दा बार जोब्बा खिन्थु गरमा थानाय नङा आरो बे बालाबारियाव लानो होनो डाइरेक्टर आयु बालाबारियाव लाबोदों बालानि दुंनायजों सान्दुंनि गुदुंजों आयै माइसुं बेरस'ला जोबसिगोन आंनाव सेस जासिगोन आरो आंनि जां हदखा जाबायदि बेबो जासिगोन नै बेवहाय ट्रिपल खोंगासिनो बेखौ लागोन आरो थारमाने शुटिंखौ ट्रिपल खोंनायाव लागोन बै माबा बालाबारियाव नायदोंमोन ओमफ्राय बालाबारियाव जालाल' खिन्थाना बुंबाय बार खोलो खोलो बरियाखा बोथोरा एकदम सिमब्रे फागुननि बार एकदम आयै मा बुंनो खोलो खोलो बाराव गोजावलाङो नै पेक जाबाय शुटिंआ जोब्बाय दिनैनि थाखाय पेकिं जालायबाय पेकआप जालायबाय दा न' फारसे फैफिनसै नै सानाबो दाबो दंबावोसो एसे दिनै खिन्थु जोंना बेलासि जाहाङावनो जोब्बाय नङाबा बिदियाव जोबफेरामोन जेनेबा मा नांखो ना हादानाव फैनायखाय जाखो ना माखो बुंस' हाला रायजोफोर नै आंखौ नायनो बायनायाव बेलाय